आं आसाम फिजिकेल एकाडेमिनिफ्राय उदांस्रि साननि गोजोन हामलायथि बावनाय थाहरो। दा जोङो बयबो जोंनि इयुथ्सफोरखौ लानानै जोंनि आसाम फिजिकेल एकाडेमियाबो 15 आगस्ट उदांस्रि सान फालिदों। बे फालिनायाव बयबो जोंनि इयुथ्सफ्रा खुसि जों लोगोसे बयबो जसजों लोगोसे दिनै बिथांमोना दिनै फालिदों। लोगोसे जोंनि फ्लेग हस्टिंबो जों खालामनो थांगासिनो दं। दिनै जोंनि हाब्रुबिल फिल्डनिफ्राय ओरै बङाइगाव बास स्टेन्ड जानानै ओरै क्लक टावार जानानै ओरै एसएस मार्केट जानानै जों गासिबो रिलि जागोन। रिलि जानानै जों ग्राउन्डआव फैफिनगोन जोंनि एकाडेमियाव। जोंनि रिलि खालामनायनि मेन उद्देশ্যआ बेनो साफ्रोमबो जोंनि इयुथ्सफोरखौ जों मोनसे जांख्रिथाय लाबोनाय। ओमफ्राय लोगोसे बेजों लोगोसे बेनि मेसेजआ जांख्रिथायजों लोगोसे साफ्रोमबो देशनि प्रति मोनसे गोजोन साननाय हनाया पजिटिभ जायो आरो देशखौ बासायनो थाखाय बा देशखौ आगे लांनो थाखाय डेभेलपआव लांनो थाखाय साफ्रोमबो जाहाथे जांख्रिथाय जायो बा साननाय हनाया पजिटिभ जायो बेफोरखौ सोमोन्दो लाखिनानै जोङो फ्लेग हस्टिं खालामनो दिनै आगान सुरदों। दा सासे जुदि इण्डियान आर्मि जानांगौब्ला सानना लादो जास्ट फार्स्ट अफ अल आं इण्डियान आर्मिखौ बुंग्रोगोन। खारन जोंनाव साफ्रोमबो इण्डियान आर्मिबो जानो थांगासिनो SSC-GD पेरामिलिटारि साफ्रोमबो पुलिस साफ्रोमनाबो खामानिया एखेखा। जुदि जोङो देश सेवा जानो थांनांगौब्ला बा हादोर सेवा खालामनांगौबा जोंनि डिसिप्लिना स्ट्रं जानांगोन। जोंनि साननाय हनाया पजिटिभ जानांगोन। जोङो साफ्रोमबो स्ट्रंजों लोगोसे साननाय हनाय पजिटिभ जानानै लानानै जोङो देशनि हितनि थाखाय जोंनि साननाय हनाया मोनसे स्ट्रं जानायजों लोगोसे मोजां खामानि मावलांनांगोन। जोङो दुरबल जानाङा। जोंनि सब समाय जोंनि पजिटिभ एटिट्युड लाना जों खामानिखौ मावनांगोन। होमबासो जों डेफिनेटलि जोङो बे हादरखौबो दावगानायाव हेफाजाब होलांनो हागोन। बेफोर आंनि